सिला खालामनाया ओरैनो खालामलाबायनाय बाथ्रा नङा। बे गोजोन फैयोब्ला जौगानाया निश्चय फैयो आरो जोंनो जेब्लाबो जौगानायखौ नांगौ जायोबा गोजोन खौसेथियाबो जोंनो नांगौ। आदार सिला खालामनाया ओरैनो खालामलाबायनाय बाथ्रा नङा बियो जे दिनैहाय जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामखौ जौगासार रायजो मोनसे दानो नागिरदों। भारतनि मोनबा जौगासार रायजो जुदि दङ बिनि गेजेराव आसामखौबो बे एखे सारियावनो दोननो नागिरदों। दा बेनिखायनो दिनैहाय आसामनि खना खनला जायगाफोराव लामा दालां बान्दो बानायनायजों लोगोसे स्कुल कलेज बानायनायजों लोगोसे दिनैहाय मेडिकेल फेसिलिटिखौबो जाहाथे रायजोफ्रा गोरलैयैनो मोननो हायो बिनि थाखायनो दिनैहाय साब सेन्टारबो खालामनाय नुनो मोन्दों बा खालामनाय जादों। दिनै बे सिडली समस्तिनि सिङावनो नैबे आवजार मुंनि जायगायाव दिनैहाय मोनसे 55 लाख रांनि मोनसे बिल्डिं बेयाव जागोन, जेरावनोखि डक्टर क्वार्टार, नार्सनि थानो थाखाय मोनसे क्वार्टार बेयाव थागोन। बेयाव नोङो फार्स्ट फ्ल'र बे जागोन, बिल्डिं जागोन बियो। बेयाव जोंहा लेबार रुम थागोन, बेयाव जोङो बेड माखासे थाफागोन, बिसिना थाफागोन बेमारिफोरनि थाखाय। आरो बेयाव नोङो गथ'फोरनि जोनोम होनो थाखाय जिखिनि सुजुग सुबिदाफोर बे जिनिसा निस्सय थागोन। दा बेनिखायनो नैबे आसनिया गुबुनफोर आसनिफोर बायदि सिगांफ्राव जेरैहाय न' लुनानै गोग्लैसोनानै थादों निस्सय बेबायदि निस्सय जानाय नङा। खारन आसामखौ जौगासार आसाम दानांगौ जायोब्ला नोगोरारिफ्रा रायजो राजाफ्रा फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय सुजुग सुबिदाखौ मोननांगोन। आं मिजिं खालामो नैबे सुबिदाखौ नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा फैबाय थानाय समाव निश्चयखौ मोनगोन आरो बेजों जोंनि ओनसोलनि जौगानाया निश्चय जाफुंसारगोन होनना आं सानो। नोंथाङा माबाफोर टारगेट लादों नामा समस्ति हिसाबै नाम्बार 1आव आसामावनो टारगेट दं नामा? बियो आसाम सरकारनिनो टारगेट आरो बेयाव हारसिङै सोरबा MLA आ टारगेट निश्चय लानो हाया। खारन बे स्टेटआनो लानाय थांखि जिहेथु जों बेखौ मावफुंनांगौ आरो जिफोर सुबिदाफोर दिनैहाय आसाम सरकारनिफ्राय हरदों बेखौ आङो समस्तियाव समान मोनसे रानसारनायखौ आङो बोलो होदों। समान रानसारनायजों समान मोन्थाय समान जौगानाया जाहाथे जानो हायो बे खोथाखौसो आङो जर होदों। बेनिखायनो दिनै आवजार बायदि जायगायावबो जोङो जाहाथे जौगानायखौ लाबोनो हायो, सरकारि माखासे मोन्थायफोरखौ जों मोनहोनो हायो। आरो जों जिहेथु जोंना नैबे ओनसोला दिनै गोजोन सान्थि फैबाय। सान्थि फैनाय लोगो लोगो मोनसे सम दंमोन बे ओनसोलफ्राव डक्टरफ्रा फैनो नागिरामोन, जायगानि मुं खोनायोबो हयथ' बिथांमोना फावसायनानै थायोमोन। दिनै बे परिबेस गैलिया। सोरगिदिं दिनैहाय हरनि 9-10 रिंगासिम दिनै गामि खना खनलानि जोंनि हाथाय बाजारफ्रा दिनैहाय सोलिनानै दङ आरो बेजों दिनैहाय बयबो बुजिदों, दिनैहाय बयबो मोनदांनो हादों जे गोजोन फैयोब्ला जौगानाया निस्सय फैयो आरो जोंनो जेब्लाबो जौगानायखौ नांगौ जायोब्ला गोजोन खौसेथियाबो जोंनो नांगौ। दा बेनिखायनो दिनै BTR सोरखार, आसाम सोरखार, भारत सोरखारा जिफोर आसनिफोर लादों, जिफोर बिथांखिफोर लादों बे बिथांखिखौ दिनैहाय रायजोनि खाथिसिम मोनहैहोनाया जोंनि बिबान। दा बेखायनो बे बिबानखौ रुजुननानै आङो दिनै नैबे आवजारावबो साब सेन्टार मोनसे गायसनदों आरो बे साब सेन्टारा जाहाथे मोजाङैनो फांसनेल जायो बिनि थाखाय दिनैहाय बे आंनिल' बाथ्रा नंला, रायजो राजाफ्राबो निस्सय आवगायबोगोन आंहा फोथायनाय दं। मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो, बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स, बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्री लार्निं इनभाइरनमेन्ट, डेइलि उइकलि एक्टिभिटी रेकर्ड, नेचार कर्नार, लाइव CCTV सेक्युरिटी, इमार्जेन्सी फायर सेफ्टी एज वेल मेडिकल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटी।
बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बिनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।